सिबिनां रायजोफोर दिनै नोंथांमोना बयबो नुनो मोनदों जे थांनाय 7 मास बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे सोलायनायनि गोनांथिखौ नोजोर बोनानै आइ आफा रायजो राजाफ्रा जावरिखांनाय फैदों। पर्बतजरानिफ्राय लानानै माजबादसिम बिटिसिनि बिटिआरनि गासै 40 समस्तियाव मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारनानै जोंनो सोलायनाय नांगौ होननानै बयबो स्ल'गान होदों, ओंखारबोदों। दा बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय रायजो राजाफ्रा मोनसे सुख शान्तिनि जिउ खुंनो नागिरो, मोनसे गोजोन शान्तिनि संसार जानो लुबैयो। जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनानै मोजां मोनसे संसार जानायखौ जों बयबो लुबैयो आरो बेखौनो हास्थायनानै मुलुगाव थांनानै थानाय सुबुं माहारिया रोजा रोजा बोसोरनिफ्राय गोब्राब खामानि मावबोगासिनो दङ। जोंनि हारियाबो गोब्राब खामानि मावबोगासिनो दङ। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बेखौनो हास्थायदोंमोन जे जोंनि गेजेराव माखासे गोब्राब खामानि मावनानै हारिनि गेजेराव सोदांनाय लाबोनांगौ, सोलायनाय लाबोनांगौ, जांख्रिथाय लाबोनांगौ आरो बुहुमाव मोनसे गेदेमा हारि दानांगौ। बे थांखिजोंनो आइ आफा रायजो राजाया मेंनाय गैया, बानाय गैया, गिनाय गैयाजासे थांनाय 30 बोसोर 40 बोसोर जुजिबोबाय आरो बे 30 40 बोसोराव मा जिदों, मा बायदों, सोर थैदों, सोर थांदों खुनु खोथा गैया। रायजोफ्रा जुजिदों आरो जुजिदों। जोंनो जौगानाय नांगौ, जोंनो रैखाथि नांगौ, जोंनो गोजोन नांगौ आरो जोङो गावनि मान इज्जतखौ लानानै मोनसे मोजां माहारि हिसाबै थांना थानो लुबैयो आरो बे थांखिजोंनो होसोनानै बिएससि बिटिसिनि उनाव दायो बिटिआर रेकर्ड जाबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिटिआर बिटिसि रेकर्डआ 2003 मायथाइयाव जाबाय। जोंनिनो बिदा फंबाया सोरबा हाग्रामा मुं लानानै सरकार सामलायबाय आरो 17 बोसोराव जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ नायगार सोबख'बाय, थगायबाय, नासयबाय, गादबबाय, गोदाव सोराव खालामबाय। बिसोर दुखुनांथाव बाथ्रा जादों। दा ओंखायनो रायजोफोर नैबे समाव जोङो लुबैदों हाग्रामा महिलारिनि जि दादागिरि, जि सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय बिनिफ्राय गुबुन हारियाल' नङा जोंनि हारियाबो उदां जानांगौ। जों बेखौ लुबैदों। जोंनो मोनसे गोग्गो समाज नांगौ। जोङो बयबो हास्थायदोंमोन बिग्रायारिफ्रा दिनै रायजो खुंनो फैदों। बिग्रायारिफ्रा रायजो खुंनाय लोगो लोगोनो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजा बयखौबो नोजोर होगोन, अनगोन, सिबिगोन। जों बेखौ नोजोर होदोंमोन। नाथाय लासिंसिं बाथ्राया बेसो, जाय सुबुङा हारिखौ सिबिनांगौ, अननांगौ, बे सुबुङा दिनै गावनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफाखौ बायनो फैदों इलेक्सननि नामाव 500-200 थाखा होनानै। बिसोर दुखुनांथाव जादों, बिसोर लासिंसिं जादों। दिनैनि समाव जोंनि आइ आफा रायजो राजाया बेसेबांबा खस्थ' सहायनानै थांनानै दङ आरो बे रायजो राजाखौ मान होनांगौ, अननांगौ, सिबिनांगौ, जोथोन लानांगौ आरो बे रायजो राजाखौ इलेक्सन फैयोबा 100-200 होनानै बायनो फैयो हाग्रामा महिलारि बिपिएफआ। बेसेबां लासिंसिं आरो दुखुनांथाव रायजोफोर। दा बिनिफ्राय उदां जानांगोन ना जानाङा? जाथिया उदां जानांगोन ना जानाङा? रायजोफोर उदां जानांगोन, नङाबा हारिया देबोरनांगोन। रायजोफोर सावनांगोन मुंख्लंफोरनि। मुंख्लंफ्रा मानो थैनानै थांखो? मोनसे सोद्रोम हारि जानो थाखाय, जोंनि बिमानि मेगननि मोदैखौ हुगारनो थाखाय। जोंनि बर' बिमायाबो बिखाफोर जानानै संसाराव गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै थांना थानांगौ होननानैनो सोमावसारनानै मुंख्लंफ्रा थैलांबाय आरो दिनै जोंनियावनो सोरबा बर' मानसियानो रायजो खुंनायनि मुङाव गावनि गोरिब गुन्द्रा बिमा बिफाखौ जे थगायबाय, सोबख'बाय, नासयबाय, बिनि जोङो जि मोनसे फिननाय बेखौ नैबे बिसायख'थियाव होनांगोन। गुबुन मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि फरायसाफोर, जोंनि लाइमोनफोर, बिसोरो जोंनि न'खरनि इयुन, जोंनि हारिनि इयुन, जोंनि रायजोनि इयुन, जोंनि हादोरनि इयुन, जोंनि मुलुगनि इयुन जोलै। बिसोरजोंनो जोङो मुलुगखौ दानो नागिरो। दिनै बर' हारिनि लाइमोनफ्राबो साफा लाइमोनफ्रा, फरायसाफ्रा, सेंग्रा सिख्लाफ्रा बे गोजौ ना गोसोम ना गाहाय ना गुफुर बेजों खोथा गैया। गोरिबनि न'खराव जोनोम जादों ना धोनिनि न'खराव जोनोम जादों बेजों खोथा गैया। साफ्रोमबो बर' लाइमोनफोरखौ गोग्गो
साफा साफा नोगोरारि जानांगौ जोंनि बिबान नाथाय बे लाइमोनफोरखौ दिनै 17 बोसोर हाग्रामा महिलारिया केम लुयै जौ बेदर जाहोनानै जुवा गेलेनो फोरोंदों बुलायनो फोरोंदों बेसेबांबा दुखुनांथाव लाजिनांथाव बाथ्रा दा ओंखायनो रायजोफोर दिनै जोङो बेनिफ्राय जोंनि जोलैखौ इयुन जोलैखौ जोङो उदां खालामनांगोन आरो UPPL नि सरकार फैनाय लोगो लोगो मोनसेबो बेबायदि जौ लोंनाय बेदर जानाय युथ केम्प बिटिआरआव थानो होनाय जानाय नङा जोंनि लाइमोनफ्रा आबाद मावनांगोन जोंनि लाइमोनफ्रा लेखा फरायनांगोन जोंनि लाइमोनफ्रा आखल आखु सोलोंनांगोन आरो जोंनि लाइमोनफ्रानो जोंनि हारिखौ विश्वनि दरबाराव गायसननो थाखाय जौगाहोनांगोन बिनि थाखायसो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो तयार खालामनांगोन थियारि खालामनांगोन दा ओंखायनो रायजोफोर जोबोद दुखुनांथाव लासिंसिं मालायनि सिगाङाव मा बुंनो मोनसे समाव मालायखौ सोंखारिबोबाय जोंखौ थगायदों सोबख'दों नासयदों होननानै दिनै जोंनि हारिनो सोरबा हाग्रामा महिलारिया सोरबा BPF नि दैदेनगिरिफ्रा गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजोनि थाखाय फैनाय जब कार्डनि फैसाखौ जादों गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि न' गंसे लुना होनांगौ फैसाखौ जादों लेट्रिन बानायनांगौ फैसाखौ जादों रेशन कार्डखौ दिनै होआखै रेशन कार्डनि फैसाखौ जादों वृद्ध पेन्सन बैसोगोराफोरनि पेन्सननि फैसाखौ जादों अंगनबाड़ी गथ'नि जि खाजा बायना होनांगौ बे फैसाखौ जादों मिड डे मिल गथ'फोरनो LP स्कुलाव होनांगौ बिनि फैसाखौ जादों स्कुल कलेज लुनांगौ फैसाखौ जादों दंग' जाम्फै बानायनांगौ फैसाखौ जादों खुन्दुं कम्बल साप्लाय होनायनि मुङाव फैसा जादों रायजो राजाफ्रा जेबो मोनाखै गासैखौबो जाख्ल'जोबनानै दिनै धंस खालामबाय बे हाग्रामा महिलारिया दा ओंखायनो रायजोफोर नैबे समाव जोंनो सोलायनाय नांगौ जोंनि नैबे समाव जोंनो सोलायनाय नांगौ जोङो नोंथांमोननि दैदेनगिरि जानानै फैयाखै सोरबा फिसा सोरनिबा फंबाय बिदा जानानै फैदों हारिखौ सिबिनो फैदों फारसेथिं हाग्रामा महिलारिनि दादागिरि सोबख'नाय नासयनाय गुबुन फारसेथिं UPPL नि हारिखौ सिबिनो फैनाय नोंथांमोना बिसार खालाम बबेखौ रायजो राजाफ्रा दिनै नांगौ जानानै फैदों दा नोंथांमोनानो बिसार खालामनांगोन थांनाय 17 बोसोराव जि BPF आ थगायबाय हाग्रामा महिलारिया सोबख'बाय नासयबाय बिनिफ्राय रायजो राजाफोरखौ उदां खालामनानै जोंनि अख्रांनि गोसोम जोमैखौ बोखारनानै मोनसे जौगासार हारि दानो थाखाय दिनै UPPL आ फैदों आरो बेखौ नोंथांमोना दिनै बुजिनानै सारा बिटिआरआव जे लाख लाख आइ आफा रायजो राजा ओंखारदों आं बिनि थाखाय UPPL नि आफादगिरि जानानै नोंथांमोननि खाथियाव खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय दा मानगोनां रायजोफोर जोङो थिग खालामदों UPPL नि सरकार फैनाय लोगो 1 नाम्बाराव सोबख'ग्रा थगायग्रा नासयग्रा अफिसार राजखान्थि दैदेनगिरि ECDC चेयरमेन MCLA TLCC जायानो जाया मानो साफ्रोमखौबो नागिर जेलाव सोनाय जागोन रावखौबो खारग'होनाय नङा जोंनि रायजो राजाखौ थगायग्राफ्रा रावबो लामा सामायाव बेरायनो थानो मोननाय नङा बिथांमोना सोरबा सासे दुथां मानसिनिफ्राय गाज्रिसिन सोरनिबा उदैनि ओंखामखौ सेना जाग्राफ्रा जोंनि राजखान्थिया सोलिगोन ना सोलिया बिजों खोथा गैया नाथाय जायफोर जाथिखौ थगायगोन सोबख'गोन नासयगोन बिसोरखौ खुनुदिन रेहाय होनाय जानाय नङा आरो आं आफादगिरि हिसाबै जोंनि दोलोनि मानसिफोरखौबो बुंदों गाबोन सरकार फैनायनि उनाव सोरबा जुदि गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि थाइसे थाखा जायोब्ला बिखौ आधा घन्टाबो जोङो पार्टियाव थानो होनाय जानाय नङा बेखौ स्पष्ट खालामनानै होदों दा ओंखायनो रायजोफोर नैबे समा जोंनि सम गोजोन खौसेथिनि सम माहारि दानायनि सम जौगासारनायनि सम आरो हारियाव गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै मोनसे गोग्गो समाज दानायनि सम साफा सानै लामा आन्दायनाय दैदेनगिरिफ्रा फैनानै गामि गामि मिटिं खुंदों बिटिआर गोरोबथायाव जेबो गैयानो बिटिआर गोरोबथायाव माबा गैयानो बिटिआर गोरोबथाया मोजां नङा जाय गोरोबथाजों दिनै बर' बिमानि मेगननि मोदैया गोमोरनो थांगासिनो दङ रावबो दिनै आर्मि पुलिसजों खुनुदिन दावथार जानाय नंला जायफोरानिकि हाग्रा बंग्रा थानानै 20-30 बोसोर खस्थ' मोनबाय बै सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा दिनै बिमा बिफाजों न'आव गावनि बिसि फिसा मोजाङै रोजोरोमो रायजो जानो हानायनि थासारि फैबाय बे गोरोबथाया बोरै गाज्रि जानो हायो बे गोरोबथाया बोरै गाज्रि जानो हायो बे गोरोबथाया गाज्रि जादोंबा हाग्रामा महिलानि थाखाय गाज्रि जादों बै सेंग्राफोरखौ बै लाइमोनफोरखौ इलेक्सनाव बाहायनायनि धान्दा खालामदोंमोन बियो बुलायनायनि धान्दा खालामदोंमोन आरो दिनै हायैखाय बिटिआर गोरोबथाया गाज्रि जादों बिटिआर गोरोबथायाव जेसेखिनि नांगौ गासैखौबो मोनजोब्बाय जोङो बिटिसिआव जि मोनदोंमोन बेखौ क'क्राझारनि रायजो राजानोबो हाग्रामाया होआखिसै इउनिभार्सिटिबाबो गावनि समाव न' खाथियावनो देबारगावआव
इंजिनियारिं कलेजबाबो गावनि न' खाथियावनो मेडिकेल कलेजबाबो गावनि न' सेरावनो CIT बाबो गावनि न' सेरावनो गावनि न'आवनो लुफुंजोबनानै लाबाय ना दतमानो होखो ना बनरगावनो होखो ना सिम्बोरगावनो होखो ना बावखुंग्रिनो होखो ना गसाइगावनो होखो रावनोबो जेबो होआखै हाग्रामाया गावनि न'आवनो लुना लाजोब्बाय गासैखौबो अब्ला क'क्राझारनि रायजो राजाया सोमावसाराखैमोन नामा ओंखाम जायाखैमोन नामा पुलिस मिलिटारिजों बुजायाखैमोन नामा मानो दतमायाव इन्जिनियारिं कलेजखौ लुवाखिसै मानो मेडिकेल कलेजखौ दतमायाव बड'फानि जायगायाव लुवाखिसै मानो देबारगाव गावनि न' सेराव लुनानै लाखो बेबायदि इनजास्टिसखौ जाथियाव जानो होनाय नङा रायजोफोर बयबो समान मोननांगोन नों मोनजादोंबा बेबो मोनजानांगोन गोरिब गुन्द्रा बयबो मोनजानांगोन ओंखायनो जों थिग खालामदों बे 5 बोसोराव UPPLनि सरकाराव साफ्रोमबो गोरिब मानसिया बोथिनै ओंखाम मोनजानाय जानांगोन साफ्रोमबो गोरिब मानसिया न' गंसे मोननांगोन साफ्रोमबो गोरिब मानसिया रेशन कार्ड मोननांगोन आरो साफ्रोमबो गोरिब मानसिया हेल्थ कार्ड मोननांगोन जाहाथे बेराम आजार जायोबा फ्रि गावनि देहाखौ फाहामनो डाक्टार मोननो हायो बेखिनि बेबस्थाखौ खालामनांगोन साफ्रोमबो फरायसाया थाखा फैसा गाराजासेनो लेखा फरायनो हानांगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुङो सोरबा गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा आद्रा खिद्रा लेखा फरायनो गारनाया UPPLनि सरकारनि समाव जानाय नङा बयबो सोलोंथाइ लानो हागोन बे बेबस्थाखौ जों खालामगोन दा नंखायनो रायजोफोर दिनैनि समाव जोङो गोनो गोथो जानो नांला गोबां गाज्रि थासारिजों जोंनि हारिया फैबाय जों बयबो नुजोब्बाय मावबाय थागोन बिसोरनो जेबो होनाय नङा उनाव नाथाय जोंनियाव दिनै मिरुनि दैदेनगिरि केन्डिडेट बयबो लोगो बाहागो लाजोबनानै बयबो दिनै खामानि मावगासिनो दङ हारि दानो थाखाय बिटिआर गोरोबथाया इमप्लिमेन्ट जाखांबाय लासै लासै जाहांबाय बियो दा नंखायनो रायजोफोर बयबो ओंखारबोदों माहारिखौ मोजाङै दानि आइ आफा रायजो राजा जोबोद खस्थ' मोनबाय मोजाङै गोजोन खौसेथिनि मोनसे समाज दानि आरो जोंनि हारिखौबो अख्रांखौ दांनो हानाय रोखोमै जौगाहोनायनि खामानिखौ जोङो जागायनांसिगोन बेनो जोंनि बयनिख्रुइ मोजांसिन सम आरो बेनिखायनो दिनै सोबख'नाय थगायनाय नासयनाय बे हान्जाखौ बोखारनानै मोजां मोनसे हान्जा UPPL जोलैखौ जोङो लाबोनांगोन जाय हान्जाखौ UG ब्रह्म बिथाङा फार्स्ट आफादगिरि जानानै गायसनजेनदोंमोन दिनै बिथांनि आदर्शजोंनो जों खामानि मावगासिनो दङ हारिनि थाखाय बिथाङा गासैखौबो सेक्रिफाइस खालामबाय गुबुन दोलोफ्राव थांनानै MLA मन्त्रि बायदिसिना जाहैनो हागौमोन नाथाय हारिनि थाखायनो बिथाङा बड'फा फैनायनि उनाव दिनैसिमबो हारिनि जायखिजाया जेंनायावनो गसंबोदों आरो बिथांनि आदर्शजोंनो दिनै UPPL दोलोआ जोङो खामानि मावगासिनो दङ आरो एबार बिटिआरआव बयनिख्रुइ बांसिन मासि देरहानानै सरकार दानो थांगासिनो दङ UPPL दोलोखौ रावबो हमथानो हाया